Hello and welcome back to the Sifung the Melody YouTube channel once again. नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरबाय हरलायनानै मानो होनोब्ला जोङो भिडिअखौ शुट खालामनायाव जोबोद गोबाव जालांबाय दिनै 3-4 मासानो जालांबाय जों जेबो भिडिअ होआखै बिनिखायनो जोङो गोदानै शुट खालामफिननो नागिरदों आरो इबार भिडिअसफ्रा कन्टिनिउअसलि फैगोन कमेडि भिडिअजों लोगोसे आरो गोबां भिडिअस फैबावगोन सो जों इबार भिडिअखौ कमप्लिट खालाम कन्सटेन्टलि लाखिनो नाजागोन जोङो मास मोनसेयाव एटलिस्ट मोननै कमेडि भिडिअ बा मोनसे कमेडि भिडिअ होनो नाजागोन मानो होनब्ला कमेडि भिडिअ बानायनायाव जोबोद गोब्राब जायो लिरनाय स्क्रिप्ट फारसेनिफ्राय माने गोबां माबा जायो खस्थ' जायो स' जों नाजागोन मोनसेनिफ्राय मोननैयाव लागै बानायनो थाखाय इबार स' नोंथांमोना जोंनि चेनेलखौ नायफिनदो आरो मोजाङैनो अननाय होदो आं बेखौनो आसा खालामबाय जे नोंथांमोना अननाय होगोन होननानै आरो बेयावनो आं दिनै मोनसे एनाउन्सबो खालामखाबाय मोननै मोनथामसो कमेडि भिडिअ लाबोनानै जों मिउजिक भिडिअबो लाबोगोन होननानै एनाउन्स खालामखाबाय दिनैनो गाना आंनिनो जागोन बे गाना गोदान जितु नोंथांमोना रमान्टिक सं मोजां मोनगोन जानांगौ बेखौबो ओमफ्राय कास्टफोरखौ जोङो उनाव रिभिल खालामगोन दा खालामथ'ला बाट जोङो दिनैनो खोन्थाखाबाय जे कमेडि भिडिअजों लोगोसे मिउजिक भिडिअ एलबाम्सबो फैगोन होननानै दा जोंनिया दिनैनि शुट जानो लागा मोनसे कमेडि भिडिअ गोदान कमेडि भिडिअ बै सिगांनि नोंथांमोना मोनसे धनन्जय आरो प्रिति बिथांमोननि जोबोद सुपार हिट कमेडि भिडिअ लाभ भेर्सेस बेस्ट फ्रेन्ड्सखौ नुदोंमोन ना स' बैनिनो सिकुवेल जागोन नैबे एबार जोङो पार्ट 2 बानायनो थाखाय आखायाव लाबाय स' कास्टफोरा बिथाङानो जागोन सुपार लेजेन्डारि जरि प्रितिजों आरो धनन्जय स' दिनै जोङो बै भिडिअखौ बानायनो थाखाय आखायाव लाबाय नायलांदों नोंथांमोना स' नै जोंना एक्टर खानियाबो दंबोखायो बल' आरो नै धनन्जय बिथाङा ओमफ्राय जोंनिया लाइट जेसां माइ मेबि नांगौ गासैखौबो जों जगार खालामगासिनो दङ दा नोंथांमोना नायलांबाय थादो एबार मा भिडिअ लेट जाबावगोन ना जाला फैबाय थागोन भिडिअ एबार फैबाय थासिगोन कमेडि भिडिअजों लोगोसे आरो गोबां भिडिअसफोर फैबावगोन स' डन्ट वरि एबार जोङो फारि फारिनि भिडिअखौ बानायलांगोन दा सोलायगोन नैबेखौ नङा जों नैबेखौ लगायगोन हिट लेन्स बेखौ बुङो मोजाङै दंना बाबु नोङो मोजाङै दंना गैया गोबां गोबाव जाबाय जों बेखौ इउज खालामाखै नायनोसै बेसे पावारफुल दंबावो बेहाय बेसे पावार दं बेटारि मेम'रियाबो दंना गैया दंखायो मेम'रियाबो दंखायो बेटारि मेम'रि एवरीथिंग इज हियर चेक करो जल्दी करो सब कुछ हो जाएगा अभी नैबे इसे माबा जाबाय गुरै जाबाय नैबे बारा थाला माने लुज जाबाय होमबा लुज जाबाय पुराना जालांबाय ना मानसिफोरानो बोरायबाथाय मा जायो बेराम हमलाङो बिदि आरो केमेरासो मेसिनारि बुस्थु सो गाइस हियर केमेरा इज एवरीथिं फाइन दा बेजों जोङो शुट खालामनोसै नङा होमबा ओके बेथ' जाबाय जोंना दा आरो नेक्स्ट स्टेपाव जोंनिया बोरै मा नै जोंना इन्जिना बेहायसो दं गिम्बल नैबे जाबाय गिम्बल चल खुलो जल्दी खुलो खुलिबाय दुनार मारा खायासे लगी मारन जाकर ये हमारा जंत्र मंत्र है नैबे जाबाय गिम्बलनि बैटरी नैबे जाबाय चार्जर नैखौ नुदों नोंथांमोना फिसा फिसा बेटारि खिन्थु बिराद पावारफुल मोनसेयावनो बहुत पावार दं बेहाय बेसे एमएच लाइक 2000 mAh नि मोनसे मबाइल बेटारिजों एसे खमान मोननै लगायना होबा बांसिनसो जायो नोंथांमोना मोनथिगौमोन ना जे गिम्बलावबो बेटारि सोनो नांगौ होननानै खिबाय नामा ओके सो हियर इज गिम्बलनि नैबे स्टेन्ड उनाव जोङो नैबेखौ खुलिगोन दा
बेखौ खुलिब्लाथायसो जों माने गिम्बलाव मोजाङै फिट खालामनो हायो नङाब्ला एसे डिसबेलेन्स जालाङो आरो ना बावलायलांबायलै माबोरै फिट खालामो फिट खालामा गोबाव जाबाय Uy, मा खारदोलै? Nice. Oke, kenapa gimbal set जाबाय आरो जोंना नै लाइटआबो सेटखा So guys, finally जोंनिया गरिबनि सेटआपा रेडि जाबाय Which is the light and everything the side गरिब जेने तेने बनायनाय सेटआपा रेडि जाबाय जोंनिया and दिनैनि जितु शर्ट मुभिनि कास्टफोराबो जोंना बिथिंजायनो दंखायो नै से हेलो हाय ओके सो नैबेदो आरो बेल'सो दोङो दिनैनियाव नैबे गैथ'आ दिनै केमेरामेनसो ओके सो जोंना गासैबो रेडि जाबाय बिथाङा पारफरमेन्सखौ मारै होगोन सोंदो मारै होगोन आं सोंबाय दे पास हाद्रा होगोन ना ओमफ्राय नोंथाङा केमेराखौ मारै होगोन एकदम जाकास ओमफ्राय नोंथांनि एक्टिंआ मारै जागोन ओके सो जों जागायसिगोन भिडिअखौ बानायनो बाट जागायनायनि सिगांनो So anyways जोङो जागायनायनि सिगांनो बाट जागायनायनि सिगांनो जय बराबादो and let's rock guys नै जोंनिया दासो गोदानै शुट खालामफिननो नागिरदों मानो होनना बुङोब्ला जोंनिया माने शुटिंआनो स्टप जाना दंमोन एक्चुअली मेन प्रब्लेमा मामोन लाइन थांना होबाय माने लाइना मैयानिफ्रायनो जोंना गैखायामोन प्लास इनभार्टारदोसो बायमान सोलिगासिनो दंमोन मैयानिफ्रायनो मैया खानसेया दिनै खानसेया गैयामोन बेनि थाखायनो माने इनभार्टार चार्ज जोबना होनानै जों शुटिंखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन ओमफ्राय नै बिदि आरो नै कास्टफोरा जों सुपारस्टार्सफोरा बिसोरो पुरा मेंग्लिनानै न'आव अमा बेदर संनानै जाना फैगोन सानैबो ओमफ्राय इथि दोङो जोंनिया सासे माबाया छोटा केमेरा सरि छोटा केमेरा गर्ल माइदां बसुमतारी एनिवेज दा जों शुटिंखौ जागायफिननोसै आंनियाबो नै माबासो जाबाय गामसा बर'नि गुबै एक्चुअली मेन बाथ्राया मा कारेन्टखौ फाहामनायाव जोंना गोबां सम लाबाय औवा दाननांबाय बायदिसिना खालामनांबाय स' बेखौ खालामनायावनो बहुत टाइम जाबाय दा नै फाइनेलि जोंना कारेन्टआ फैफिनबाय बोरैलाय कारेन्टआ बोरै कारेन्टआ फैफिनबाय ओमफ्राय दा जों शुटिंखौ जागायफिननोसै नै जोंना अस्त्रआबो रेडिखा मिस्टार केमेराया केमेरा सरगियारि फैगोन नामा So guys, let's rock. Okay. Okay, so it's done now. Guys, जोंनिया शुटिंखौ जोङो दिनै दोनथ'नोसै नै बिथांमोना मेंसोबायनो कास्टफोरा एक्ट्रेसफोरा जोंना बिराद मेंबायनो हालाङो गैला ओके दा जोंना मोनाबायबो स' जोङो शुटिंखौ गाबोन रिजुम खालामफिनसिगोन स' नायलांबाय थादों नोंथांमोना गाबोन आरो नुलायसिगोन नामा स' बाय बाय दोस्त बाय बाय Hey guys, welcome back to our second day of shooting. दिनै जोङो मैयानि जितु आधुरा जादोंमोन बेखौ जोङो गोदान शुटिं खालामफिनसिगोन I mean रिजुम खालामगोन जायखौ नोंथांमोना नायलांबाय थादों ब्लगखौ आरो जोंना नै कास्टफोराबो फैजोब्बाय रेडि जाजोब्बाय खायसेया ड्रेस सोलायबाय खायसेया सोलायाखै खायसेना ड्रेसआ सोलायाखै ना मोनामसोदो अके एनिवेज इट्स अ जक्स पार्ट ओमफ्राय जोंजों दिनै गोदान आलासि दंफैयो नैथि जोंना रेजिलाय नायनो फैदों जोंना शुटिंखौ बियो से हाय अके जोङो दा जागायनोसै शुटिंखौ Guys, it's a tea break दा साहा लोंनाय सम जाबाय जोंना दसे रेस्ट लादों गासिबो नै ओमफ्राय जोंना साहायाबो मा होनो लाल साहासो रेड टीयाव लायनो बिराद बोलो थायोना माने मुंखौ ओंखारनाय मेंनायफोरखौ एसे गाहोनो थाखाय स' जोङो बेखौनो दिनै रेड टी लोंबाय ओमफ्राय जोंना माबा दङ दंजाय माबा खम दामि सिगां थाइबानि सिगां रेजिस्ट्रेटार रेजिस्ट्रेटार खम दाम
जोंनिया बेनो दिनैनि स्टाफा खालामगासिनो रेडि माबोरै जाखो ना रायज्लाय अके स' जों साहा लोंनोसै दा say something to audience Hi guys. oh hi guys keluar nggak ngemprek kurang ar malah nunggu video lah Sendiri dah malah ada ni. Video sini. Kamu betul. Mana? Apa dia? Guys, finally जोंनिया मोनसे टपिकनि शुटा खतम यानी finish the end जोङो दा गुबुन मोनसे टपिकआव बानायबावगोन सेम मोनसे भिडिअआवनो गुबुन गुबुन टपिक लानानै स' नैबे मोनसे टपिकआ खतम जोङो दिनै खालामथ'गोन ना थ'ला मिथिला दिनै खालामबा खालामसिगोन नेक्स्ट टपिकखौ आरो खालामाब्ला गाबोन खालामसिगोन एनिवेज नायबाय थादों नोंथांमोना जोंनि ब्लगखौ एन्ड Subscribe खालामना दोन दै चेनेलखौ Subscribe. ओके बाय बाय गाइस